Hey guys, welcome back to my Bodo official YouTube channel. लोगोफोर बे भिडियोआ जोबोद स्पेशल होनना बुंजायो मानोना बे भिडियोआ आं जोबोद गोसो मानोना आंनि चेनेला दिनैहालागै बुंनो थाङोब्ला 9.2 साबस्क्राइबार जाबाय 10k साबस्क्राइबार जानो थांगासिनो दं। स' नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलाव जुदि बोरैबा गोदानै हाबसनफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबाय थाबानो जाबाय। बे चेनेलनिफ्राय नोंथांमोना बायदिसिना भिडिअ मोननो हासिगोन गोदान भिडिअ जोबोद इम्पर्टेन्ट भिडिअ मोननो हासिगोन। स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो हाजासे शेयार खालामना होब्लानो जाबाय मानोना जों बयबो गावजों गाव हेफाजाब होलायलायनांगौ। जों रावबो गुबुनजों नों देरगोन आं उन्दै जागोन नों आंनिफ्राय उन्दैयाव थाबाय था बिदि सानलायनाङा। जों बयबो लोगोसेनो देरलांनांगौ। अके लोगोफोर बेखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो सापर्ट होलायबानो जाबाय आरो जाय बिथांमोननो साबस्क्राइबार नांगौ अब्ला आं बे चेनेलनि गाहायाव डिसक्रिपसन मेसेज बक्स थायोना बे मेसेजखौ आं अन खालामना दोनगोन। नोंथांमोननो जायनो साबस्क्राइबार नांगौ बिथांमोना गाहायाव गावनि चेनेलनि मुंखौ लिरना होबानो जाबाय आं साबस्क्राइब खालामना होगोन। आं रावनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासे थायाखै जे बिथांमोना आदा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो मा होनब्ला आं गासैनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो। बेखायनो नोंथांमोननो जि साबस्क्राइब नांगौब्ला आंनि बे भिडिअ नायनानै नोंथांमोना गाहायाव चेनेलखौ होबानो जाबाय होमबानो आं साबस्क्राइब खालामना हैजोबगोन आरो शेयारबो खालामना होगोन। बेखायनो नोंथांमोना बयबो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ। रावबो रावजोंबो बै आंनिफ्राय साबस्क्राइब बांगोन बै आंनिफ्राय गिदिर जागोन बिदि सानलायनाङा। जों बयबो बर'जों बर' इउटुबारजों इउटुबार गासैबो हेल्प खालामलायनांगौ। स' लोगोफोर भिडिअ बेसेनोमोन आरो गोबां भिडिअ फैगासिनो दं बे चेनेलनिफ्राय नोंथांमोना गोबां बायदिसिना भिडिअ मोनबाय थानो हासिगोन मोजां भिडिअ मोनबाय थानो हासिगोन कन्टिनिउसलि। बेखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानाया जोबोद इम्पर्टेन्ट होननानै आं सानो लोगोफोर।